थांगासिनो ना हमदो ना बानपानी जादो नै सिजोबदो नै इसानसालियावनो फेसबुक लिरदोंमोन अखा हानानै सिजोबबाय बानपानी जाजोब्बाय नै दैबाना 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 हिसानसालियाव हिसानसालियाव दैबाना दैबाना अखा हादों होमबाबो दानायखौ गाराखै नै टांटालाक दागासिनो नै सासेया लाजिदो नै जोबथारनोसैमोन नै जोबथारनोसै जुब जुब अखा आइ अखा साउननि बारजों फिरि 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 अखा आइ अखा मोसानाय बारहुंखा बारबोदों अखा दामब्रा हाबोदों गिखांनाय मोनदों जे नोंखौ साखाथियाव मोननो हास्थायदों ला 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 बिमाफोरा जि दादो फिसाफोरा गेलेगासिनो नै ओइ लोमजागोन ओइ भागिन ओइ आनैसो ओइ बिदि नायनाय हा दैबाना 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 दैबाना